ini to 23 Oktober 1 মাস sekarang sini civil society di Prasad Dofarok 8টা দাবি না তুই তিনি যে जोंरो फुं 6টা नि सिमिनो खवाइनि रामचंद्र गार्डनि बिसिं गलायजाक बेलफां गामियाव जों गोबां रामचंद्र गार्डनि बर' रक एसएटी प्रासा होनाय जों तिनि कुनु पार्टी यामो जों हानि बुसा होनाय जों तिनि अर लामा कासलाय दलायो मेन दाबि तो इलीगल माइग्रेंट माने बांग्लादेश म्यांमार नेपाल जे जानफां दं इरफोराव जे अबैध भाबे हाबजाक उ बर' रकनो चिनि तो खाय कारिना बागै जोंनि मेन दाबि ते डिस्ट्रिक्ट वाइज ट्राक्स फुट गठन खायै ओ जागावो उ जे इलीगल माइग्रेंट दङ दाना बागै जोंनि मेन दाबि आबन बर' दङ तिनि त्रिपाक्षिक एकर्ड त्रिपुरा सरकार इंडिया गभर्नमेंट त्रिपुरा मथा नतुई जे चुक्ति मानि ते आबन बड़े दङ इटीटीएफ एनएलएफटी ते इंडिया गभर्नमेंट जे त्रिपाक्षिक चुक्ति माने आबरनो कार्यकर खायना बागै जोंनि मेन दाबि ते त्रिपुरा हास्टेव इंडारलैंड पार्टमिट खायना बागै जोंनि अ दाबि दङ जों तिनि कुनु पार्टीया अर जों त्रिपुरा सा दफा थांना बागै जों अर तिनि अंख लायजाक केबो माइसे एक फुङाइसि सिरि सारा पासता मिसिं अर तिनर जमाय दंखा जों जोंनि बन टाक्स रति सक्सेस जों 9टा नि परे पिकेटिं अंखरनाय पूरा रामचंद्र घाट जोंनि रामचंद्र घाट जे विधानसभा क्लाइमान जोंनि जे अ जागाव जों तिनि ते 9टा 9:30 दिगिव जों तिनि अरनि जे दफाना हामजांनाय जत बरफ खायो जों पिकेटिं खायनाबो अंखरनाय सक्सेस न वान सुबिनो खायो जेकुनु आंदोलन खायमान कासे फल फायो उल सिकां आसकसे जों जे त्रिपुरा जे टीटीआईडीसी मामाबो 1967 हयते यूजेस आंदोलन खायसे तिनि 84 मानो गोबां राज्य दं भारतबर्ष स्वाधीन पुरो कयटा राज्य दं 16टा राज्य दं मानि तिनि 29टा राज्य अंखा आमदे हायकेना जों आंदोलन खायमा थानाय सालसा माननाय यूजेस जे आंदोलन खाय 17 बोसोरनि परे टीटीआईडीसी माननगाय जोंबो तिनि म चुक्ति जे खायमानथ 18 मासैखौ जों बोसोराव तिबा आंदोलन खायथानाय